बियो जों बयनिबो थाखाय जोबोद मोजां गिबि खेबनि थाखाय गासै 6 शेड्यूल काउन्सिलनि गेजेराव बे जितु फुटबल टुर्नामेन्ट ISPL माने BTC निफ्राय एरेन्ज खालामनाय जादों बा बड'लेण्डनिफ्राय एरेन्ज खालामनाय जादों बियो आरो बिनि थाखाय आङो साबायखर बावो जोंनि बड'लेण्डनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा दिनै माने बेसेबांबा गिदिर मोनसे हाबाखौ मावफुंबाय जे 10थि शेड्यूल ओनसोलखौ लानानै ज' खौसेयै बे गेलेनायनि गेजेरजों माने गोरोबलायनाय आरो बिनि उनाव गासै 6 शेड्यूल एरियाखौ लानानै खौसेयै माब्रैहाय मोनसे संबिजितनि जि खुंथाय राहा दं खुंथाय बेबस्था दं बे बेबस्थानि गेजेरजों बोरैहाय जौगालांहोलायनो हायो गासै काउन्सिला मोनसेखौ जुदि मदद होलायो आरो गासै काउन्सिलानो जुदि इउनिफर्म माखासे पलिसि लानानै जुदि आवगायोब्ला आं सानो जोंनि हादोरनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन 6 शेड्यूल काउन्सिलफ्राबो दिनै गुबुन गुबुन रायजोफोरबायदि बे जायगानि सुबुंफ्रा जौगाखांनो हागोन आरो दिनै बे गेलेनाय जि टुर्नामेन्ट फाथिदों बेनि गेजेरजों जि मोनसे सोमोन्दो जागोन बे सोमोन्दोनि दारै जोंनि 10थि शेड्यूलनि जि खुंथायफोर दं बे खुंथाया खौसेयै माने बे खुंथायखौ लानानै बोरैहाय जयै फालांगिनिफ्राय लानानै रांखान्थियारि बिथिंनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि राव हारिमु जोंनि जिथु थुनलाइ बेफोरखौ बोरैहाय जोङो दावगालांनायाव मोनसेया मोनसेखौ मदद खालामलायनो हायो बेफोरनि गेजेरावबो गोबां माखासे बिखान्थि लानो हागोन आरो बेफोर बिखान्थिखौ लानानै खामानि मावलांबाय थायोब्ला आं सानो जे 6 शेड्यूल ओनसोलफ्राबो माने गोबां माने मा होनो गुबुनफोरबायदि आवगायलांनायाव जाफुंसारनो हागोन आरो बे गासैबोनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ आं फिन माने साबायखर बावदों बिथांनि जि मोनसे गोथार नाजानाय बिथांनि जिथु मोनसे सानस्रि बे सानस्रिया गमामायैनो माने जोंनि 6 शेड्यूल ओनसोलनि थाखाय खुब मोनसे गाहाम फिथाइ सानसे लाबोनो हागोन बेखौ आं फोथायो नैबे गेलेनाय बादायलायनायजों इयुन जेनेरेशन लाब जागोन ना इयुन जेनेरेशनाथ' बेनि गेजेरजों गोबां लाब जागोन आं बेखौनो होनबाय थादों जे बेफार बानिज्य दानि दिनाव माने एमप्लयमेन्टनि खोथा फैयो गतिके दिनैहाय जेसेबां 6 शेड्यूल दं बे 6 शेड्यूलफ्राव दा बड'लेण्डनि सेंग्राफ्रा बेफ्राव बेफार बानिज्य खालामलायनो हायो नामा जे मेघालयनि एरियायाव माबाफोर जों बिनि जिथु दिहुनथाय बेखौ बेयाव फाथायहरनो हायो नामा बिसोरनि बायदिसिना दिहुनथायफ्रा जोंनि बेवहायबो माने मा होनो बेबायदि बेफार खालामजाथाव दङ नामा थिग मिज'रामाव त्रिपुरायाव बेबायदिनि बेलायाव मोनसे लामा फैगोन जोंहा सिनेमा बानायो कालचारनि मानसिफोर जे बे सिनेमाखौ जुदि बर' सिनेमाखौ मेघालयआवबो मिज'रामावबो त्रिपुरायावबो बेफ्राव जुदि गासै काउन्सिलाव बर' सिनेमाखौ नायो बर' मेथाइखौ खोनासङो अब्ला जोंनि सिनेमा दिहुनगिरि आरो जोंनि फावखुंग्रिफ्रा रांखान्थियारि भाबै थांनानै थानायनि मोनसे लामाखौ मोनगोन थिग बिथांमोननिखौबो जों जुदि बेवहाय नायनो हायो अब्ला बिनि गेजेरजों कालचारनि जेफोर मानसिफोर बे कालचारनि मानसिफ्राबो जथेस्थ' मुलाम्फा जागोन जोंनि रावखौ जुदि बिसोरखौबो मोनथिहोनो हानाय बुजिनो हानाय खालामोब्ला जोंनि खौरां बिलाइनिफ्राय लानानै जोंनि चेनेल आरो बिनि बादैबो बायदिसिना बिजाबफोरखौ बिथांमोनाबो फरायगोन अब्ला जोङो राव आरो थुनलाइनि बिथिङाव गोबां माने दावखोलांनो हागोन सोलोंथाइनि बिथिङाव जों माखासे पलिसि लानो हागोन दिनै मणिपुरा 6 शेड्यूल नङैखाय फैयाखै नाथाय मणिपुरनि मोनसे जिथु सुरासानपुरनि जि मोनसे 6 शेड्यूल दं कुकी आरो जमिफोरनि बे 6 शेड्यूलनि सुरासानपुर डिस्ट्रिक्टआ गासै भारतआवनो बयनिख्रुइ बांसिन UPSC क्लियार खालामनाय जिल्ला दा बिथांमोनजों जों जुदि सोलोंथाइनि बिथिङाव सावरायो अब्ला जोंनि इयुन जोलै बा दानि जेनेरेशनखौ माब्रैहाय जों बयखौबो UPSC बा APSCनि थाखाय जोङो माने मोजाङै तैयार खालामनो हायो बेफोरनि आदब खायदाखौ जोङो सोलोंनो हागोन थ' बेबायदि गोबांथार दं जों काउन्सिलजों काउन्सिल रायलायलायनानै जयै हाबा मावलाङोब्ला जोंनि लाइमोनफ्रा गोबां माखासे लामा मोनगोन खामानि मावलांनायनि